तो हेलो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय गुड मर्निं टू यू अल लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर फुंनि गोजोननाय जासिहरनाय जाबाय बयखौबो तो लोगोफोर आं दिनै रायलायगोन जाहैबाय नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर दिनै आङो माने सोर फेरेंगा सोरखौनो होननांगोन मानो होननानै बुङोबा बिथाङा जोंनि EM जोंनि ओनसोलनि EM तो लोगोफोर आं दिनै बिथांखौ माने मोनसे आं बाथ्रा बुंनो नागिरदों आरोना जे आं बिथांनि थाखाय जोबोद दुखु मोनदों आरोना जे बै मानसिफोर जे बै रायजोफोर जे 40 बोसोरसिमनिफ्रायनो संसार जाबोगासिनो दङ तो बिसोरखौ मानो होखारखो मानो सावनानै होखो बिसोरनि न'खौ बिसोरखौ बुख्रुब-बुसि खालामनाय जोबोद दुखुनि बाथ्रा आरोना लोगोफोर आं जोबोद दुखु मोनदों फेरेंगा सार नों बिदि खालामनो नाङामोन नों बिदि खालामोबा नेक्स्ट टाइमाव भट मोननाय नंला नों आरो जेननांगोन नोंथाङा दानो जानानै लाखा होननायनि जासिगोन नङाबा तो नोङो मानो जे जोंनि बर' हारि मानो बेफोरबायदि खालामगासिनो दङ जे मानो इभिक्सन खालामगासिनो दङ जोंनि बर' हारिनि गामिफोरखौ तो आं जोबोद दुखु मोनदों आरोना नोंथांखौ जे नोंथाङा बेफोरबायदि खालामनो समाया बर'जों बर' नोंथांनाव बर'नि थै दंना गैया नोंथाङा सासे NDP जानानै नोंथाङा मा सानदों नोंथाङा खमसे खम बुजिनांगौ जोंनि बर' हारिजों बर' हारि जेरावबो जायगा गैला थानो जायगा गैला अबेबा दैबाना जानानै बेवहाय थाफैनो गोनां जादों तो नोंथाङा मानो दिनै जोंनि बर' हारिफोरखौ मानो बेफोरबायदि गामिखौ एभिक्सन खालामलाबायखो बेफोरबायदि सावनानै होखो बुख्रुब-बुसि खालामना होखो तो नोंथाङा दुखु मोननांगौ नोंथांनाव बर'नि थै दङब्ला नोंथाङा माने जोंनि बर'नि थाखाय गाबनाय थानांगौ गाबखांनांगौ तो नोंथाङा दिनै बेखौ मावालासिनो नोंथाङा दिनै बर' हारिखौसो नाख्रेबगासिनो दङ एभिक्सन खालामगासिनो दङ जोंनि बर' गामिफोरखौ तो नोंथाङा मा सानदों जों जोबोद दुखु मोनो बिथांमोना गाबनानै बुंदों बिथांमोना रायजोफोरा गाबनानै बुंदों जे बिथांमोना 40 बोसोरसिमनिफ्राय संसार जाबोदों थेवबो रावबो जेबो खालामाखैमोन BPF सरकाराबो बे जेबो खालामाखैमोन नाथाय नोंसोरसो UPPL सरकार जानानै UPPL सरकारखौ आं बाद हो आं सरकारनि बिसय बुङाखै खिन्थु नों EM राकेश ब्रह्म राकेश बसुमतारी नोंथांखौसो आं बुंदों जे नोंथाङा बेफोरबायदि खालामनो समायामोन जोंनि बर' हारिजों बर' हारि नोंथाङा जोंनि बर' हारिखौ मानो गोसो सिगाबखो मानो बिखा गावहोखो नोंथाङा सासे बर' हारिनि EM बा नोंथाङा दिनै जोंनि बर' हारिखौ माने सिबिनांगौसो जोंनि बर' हारिजों अनसायजानायनिसो खामानि मावनांगौ तो नोंथाङा दिनै गोबां गाज्रि खामानि मावबाय पाब्लिकनि थाखाय एनकाउन्टार खालामबाय सोरखौबा एनकाउन्टार सोरबा दंफां हाग्राखौ एनकाउन्टार खालामबाय हमनानै लाङोमोन बिसोरखौ मानो गावथारनाय आरो बै समाव गान्दा गं माबा माबि मैहुर खालामनायनि बेफोरबायदि पस्टिं खालामनायनि नोंथांमोना सासे मानसिखौ गावथारबाय आरो गोबां बेफोरबायदिनो एनकाउन्टार खालामलाबायबाय नोंथांमोना मानो वाइ नोंथांनि मानसिफ्रा नोंथांनि खोथा लानानै ना नोंथांनि खोथा लायालासिनो बेफोरबायदि खामानिखौ मावदों तो नोंथाङानो गासिबो माने इनचार्जआ नोंथाङानो बेफोर गासैबो इनचार्जआ नोंथांनिनो दाय गोजा बियो गासिबो नोंथाङा थिननायखायसो बिसोरबो मावदों नोंथाङा गावनो थिननायखायसो बिसोरबो गावथारदों तो आं दिनै बुंनांगौ गोनां जादों लोगोफोर मानो होननानै बुङोबा जोंनि बर'आ बेफोरबायदि जायोबा जोबस्रांलांगोन गावजों गाव UPPL सरकार जानायनिफ्रायनो दिनैसिमबो गोजोननाय गैया मानो खालि इभिक्सन जोंनि बर' गामिफोरखौ इसेबां गोबावनिफ्राय संसार जाबोबाय रायजोफ्रा इसेबां दुखु दिनै न' सावनानै होजाबाय बुख्रुब-बुसि खालामजाबाय बिसिबां दुखु दिनै बिसिबां बिखा गावदों बर' हारिनि बिमा बिफाफ्रा फिसा-फिसौ दं स्कुल फोरोंनाय दं दैबाना जानानै थाफैनांगौ जायो तो बेफोरावहाय मानो इभिक्सन खालामखो मानो बेफोरबायदि गामिफोरखौ होखारखो नोंथाङा मा सानदों ना नोंथांनो थाखा फैसायानो थोआखै नामा तो आं जोबोद दुखु मोनदों लोगोफोर बेफोरबायदि जानायखौ तो नोंथाङा दि बुंदोंमोन फेरेंगा सार नोंथाङा दि गय खान्दैसे जायालासिनो माने साख्रिखौ 3 मासनि उनाव होगोन होननानै तो बोरो 3 मास बारबोबाय दिनै 2 मास 3 मास बारबाय तो साख्रिया बोरो नोंथाङा जोबोद थगायसुला जाबाय आरोना नोंथाङा बिदि थगायनो नाङामोन आरोना जोंनि पाब्लिकखौ जाम्बा खालामलांबाय आरोना नोंथांमोना तो नोंथाङा सासे सरकारनि मानसि होननानै बेफोरबायदि थगायोबा नोंथांखौ सोर मोजां मोनगोन नोंथाङा नेक्स्ट भटआव माब्लाबाबो देरहानाय नङा देरहासार जानाय नङा नोंथाङा जेनथारगोन नोंथाङा रायजोफोरनि थाखाय मोजां मावबासो देरहागोन नोंथाङा रायजोफोरनि थाखाय मोजां मावाबा नोंथाङा जेनखागोन माने जों रायजोफ्रासो
पाब्लिकआसो नोंथांमोनखौ गोजौ लेभेलसिम दैथायहरदों। थ' नोंथांमोना दा बे 5 बोसोरावनो जानानै लाखानायनिसो जाबाय। थ' बेनो आरोना, नोंथांखौ आं जोबोद रागा जोंदों, नोंथाङा जोबोद थगायसुला जाबाय। 30,000 40,000 दंफां गायनो होनो, बेखौनो नोंथाङा बुङो 5 लाख 6 लाख दंफां। अब्ला बे बाजेट थगायनायनि नङाबा माथो, नों बे 30,000 था दंफांखौनो 5 लाखनि बाजेट लानानै बै माखासे फैसाखौ जानानै नोङो बेफोरबायदि थगायनो सानो आरोना। थ' आं बेखौ बुजिदों आरोना डाइरेक्ट, माने बियो नोंथांनि पलिसि आरोना, बे गासै सरखारनि पलिसि आरोना बियो। थ' नोंथाङा बिदि जानो नाङा। थ' नोंथाङा मोजाङै मावोबासो मोजाङै जौगालांनो हागोन आरो नेक्स्ट टाइम भटआवबो देरहानो हागोन। थ' लोगोफोर, आं दिनै बेखौनो बुंनो सानदोंमोन जे नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर। आरो बिथाङा दि गय खान्दिसे जायालासिनो साख्रि होगोन होनदों, बोरो साख्रिबो गैया मुंबो गैया। थ' बेबो मोनसे साननांगौ गोनांथार आरोना। जोंनि बर' सुबुंफ्रा बुहुत बेखाराव दङ आरोना। साख्रि गैया मा गैया, मा मावनानै जागोन मा मावनानै जाया, बेखाराव दं। सोर बोरै एम ए BA फरायनाय मानसिफ्रा बेखाराव दं, खमसे खम बिसोरनो साख्रि होनो हायो। थ' लोगोफोर, आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव खोन्थाहरनाय जाबाय जे नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर, आरो नोंथांमोना शेयार खालामथार लोगोफोर। थ' बेनो आरोना लोगोफोर, थेंक इउ स' माच लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन, बाय बाय।